गामियाव फिसिनाय आरो बिगियानारि आदबजों फिसिनाय अमानि फारागथिया मा? गामियाव गाज्रि एबा लेथ्रायै फिसिनाय अमानि बेदरखौ जायोब्ला सुबुंनि देहायाव मा गाज्रि गोहोम गोग्लैनो हागौ? साइन्टिफिक आदबजों अमा फिसिनायखौ जायोब्ला सुबुंनि देहानि थाखाय मा मुलाम्फा? गामियारि ओनसोलाव अमाखौ माबायदि राहाजों फियोब्ला बिजानु गैयै गोग्गो जायो? बिटिआर सरकारा जागायदों पिग मिशन। नाथाय अमानि बाजार गैयाब्ला पिग मिशनआ इयुनाव मा जाहैगोन? बेफोर गासै सोंथिनि फिननाय महरै क'क्राझारनि जाफुंसार अमा आबादारि राहुल नार्जारिया मा फोरमायखो आबुङै खोनासंना लादो। गिबियावनो नोंथांमोनखौ आं बरायना लाग्रोबाय। एक्चुअली बहुत बेक्तियानो जोंनाव माखासे समाव कुइसन खालामो जे फार्माव फिसिनाय अमाफोरखौ जानो नाङा आरो गामि ओनसोलाव फिसिनाय अमाखौनो जानांगौ। बेबायदि माखासे जोंनि गेजेराव बुंसोलायनायखौ जों खोनानो मोनो। दा बेनिखायनो आं दिनै क्लियार बुंनो सानदों जे साइन्टिफिक अमा फिसिनायाव जोंहा खुनु बेखौ जायोबा मानसिनि देहायाव हार्मफुल जाया बा बहुत खहा जाया। मानो होननानै बुङोब्ला जोङो मेडिसिन बा मुलि होनानै अमाखौ फिसिनो हाया। बेयाव खालि जोङो क्रिमिनि मुलि बा फिलौनि मुलिखौ जों होनांगौ। लोगोसे जों लिभार टनिकखौ जों होनांगौ आरो जोङो बेवहाय भेक्सिनखौ होनांगौ जाहाथे गाज्रि बेमारफ्रा साबफानो हाया। जाय जिनिसखौ जोङो मानसिफ्राबो बेमारनिफ्राय रैखाथि मोननो थाखाय जों भेक्सिनखौ लानो गोनां जायो। थिग बेबायदिनो अमाहाबो बेमारखौ हमथानायनि मोनसे भेक्सिन दङ। जाय भेक्सिनखौ जों क्लासिकेल सुइन फिभार भेक्सिन होननानै बुंनाय जायो। दा जोंनि गामियाव थाग्रा एबा जोंनि सहराव थाग्रा बिथांमोनहा नुनो मोनगोन जे जोंनि अमा फिसिनायाव हाइजेनिक अर्थात साब सिखन। बे साब सिखनथाखौ जुदि नुयोब्ला नोंथांमोनहा बुजिनो हागोन जे अमाया एक्सुवेलि फार्माव फिसिनायखौ जों जानो ना जों गामियाव फिसिनायखौ जों जानो। गामि ओनसोलाव फिसिनाय अमाफोरनि जे थासारि माखासे बयखौबो आं बुंनो थाङाखै खायसेफोरनि अमा फिसिनाय सिस्टेमखौ नोंथांमोनहा नुनो मोनगोन जे फायखाना सेराव खानाय नुनो मोननो हागौ। बबेबा बिफां सेराव बबेबा लामा सेराव हाब्रुजों उन्दुनाय लुथुर पुथुर नुनाय। दा बे मैला आरो बे गाज्रि जिनिसखौ उन्दुनाय जे अमाफ्रा बे देहाफ्राव हाबलाङो। बे हाबलांनाय देहाफ्राव हाबलांनायखौनो जोङो जाफिननांगौ जायो। अर्थात बे बेमार आजार जानाय अमा जायोब्ला बे मानसिनि देहायावबो मोनसे गिख्रांथाव बेमारबो जानो हागौ एबा बे जोंनि समाजनि थाखाय मोनसे गिदिर गिख्रांथाव भाइरासबो ओंखारनो हागौ। दा बेनिखायनो जों गामियाव फिसिनाय अमा अर्थात जोङो जे हाब्रु हालायाव फिसिनाय बा लेट्रिन बाथरुम बा सेराव खानानै दोननाय अमा। दा बेफोरबायदि डिफारेन्सखौ जुदि जों नायनो थाङोब्ला जोंनि बे साइन्टिफिक अमा फिसिनायनि जे मेथड बेफोरबायदिनो जुदि जों गामि ओनसोलावबो खालामनो हायोब्ला जोंनि समाजाव आरो साबसिन आबहावाखौ फैगोन होननानै आं सानो। गिबियावनो जोङो अमा गन्द्राखौ जों न' लुनांग्रोगोन। न' लुनानै जोङो फाखा होनांगोन। गाहायनि फ्लरखौ फाखा होनांगोन आरो जों हायोब्ला वाल बाउन्डारि जों साइडआव होनांगोन। बेनिफ्राय दैनि बेबस्था जों मोजां होनांगोन। जानाय लोंनायफ्रा जेबो स्टेन्डार्ड अर्थात जोङो जुखामनि गुरा बेनिफ्राय जोङो ना गोरान बेनिफ्राय जोङो बिदिनो माइरं एबा ओंखाम संनानै होनाय बेबायदिनो जोङो बेनिफ्राय जोङो डिवार्मिं अर्थात जोङो फिलौनि मुलिफोरखौ जोङो समय मथे होनाय। लिभार टनिकफोरखौ जोङो समय मथे होनाय। बेफोरखौनो जोङो साइन्टिफिक अर्थात दानि आधुनिक अमा फिसिनायनि माखासे सिम्पोल मेथडखौ जों हमनाय जायो। नुनो मोनो जे बियो जोंनि समाजाव गोदोनिफ्रायनो जिहेथुकि जोङो गुन्दैजों होनानै अमाखौ देरहोबोनो थाखाय जों सेस्था खालामो। नाथाय जों दा नुनो मोनदों गुन्दैजों जोंनि अमाया खुनु जिबन देरनायाव खम जायो आरोखि। आरो अफ्रि होननानै बुङोब्ला आं खोनानो मोनदों बा किसुमान जायगायाव आं नुनो मोनदों दानि जे जौ सावनायफ्रा इउरिया मिक्स माबा मोनसे जिनिस होनाय जायो जाहैदों। माने जों नुनाय माखासे खोथाखौ बुंदों आरो खोनाबोनायबो। दा बेबायदि जिनिस इउरिया बा माखासे मेडिसिन होनानै जौ संनायनि जे अफ्रिखौ अमानो होयोब्ला आल्टिमेटलि बे अमाया जानाय लोगो लोगो बिनि ग्रथ बा बिनि देरनाय सिस्टेमा सोलायगोन। इउरिया जायोब्ला अमाया एसे देरनाया ग्लोब ग्लोब जागोन। नाथाय बिनि बे जानाय समाव जों जेब्ला मोनजागोन बा जों जेब्ला गोदानानै जागोन बिनि बेदरनि क्वालिटिया एखेबारे लस जागोन। लोगोसे बे जोंनि हिउमेन बिं अर्थात मानसि जिबनाव बेयो जोबोद खहा गोलैगोन। बेनिखायनो आङो सानदों जे अफ्रि खाथला आरो गुन्दै होब्लाबो जोंहा खुनु आपत्ति गैया। जिहेतु गामि ओनसोलाव जोंनाव माखासे थाखा फैसा खम बा जाहोनो थाखाय जों इसेबां फैसा गैया। बेनिखायनो जों फिसिनो हागोन। नाथाय सतर्कआ बेनो जे
इउरिया होनाय जौ संनाय बा बेबायदि माखासे टेब्लेट होनानै जौ संनाय बेबायदिखौ जों खोनानो मोननाय आरो किसुमान जायगायाव जों नुनायखाय जों बेखौ सतर्क खालामगोन जे बेबायदिनिफ्राय जोङो जानगाराव थानांगौ। अफ्रि खास्ला आरो गुन्दैजों होयोब्ला जोंहा खुनु आपत्ति गैया आरो अमाया जिखौखि होआ मानो बिसोर जाजोबनो हायो। नाथाय जों बेखौनो सिन्था खालामनांगौ जे जोंनि कमार्शियेल साइन्टिफिकलि फिसिनाय लोगो लोगो जोंनो अमा फिसिनानै जों फैसाखौ थाब मोननांगोन आरो अमाखौ जों सिस्टेमेटिक जाहोनानै देरहोनो हाबासो जों समाव थाखाखौ मोनगोन बा रांखौ मोनगोन। अमाया जोंनिफ्राय दैलिक थाखासो जायो। बे थाखा जानायखौ जों बोरै बोखांनो हागोन जों बिनिसो सिन्था धाराखौ खालामनांगौ। बेनिखायनो जों होग्लोबलाबायनानै जों गुन्दै होनानै माबा गाज्रि मोजां जिनिस होनानै जाहाथे देरहोआबालायनो बा बिनि देरनायाबो खम जाखागोन। दा बेखायनो जों साइन्टिफिक गोजोन होनबाय थानायनि खारना बेनो जे जानाय लोंनाय थानाय बिसिनि थि समाव थि रेटखौ जों मोननो हायो आरो मा बे समाव जोंना फालांगि बिथिङाव लाबोनो थाखाय खम समाव जुदि जों अमाखौ सिस्टेमेटिकै जुदि जाहोयोब्ला बिसिनि देरनायफ्रा सिस्टेमाव थाङोब्ला जों फालांगि बे साइडआव जों लाब जानो हागोन आरो बे लाब जायाब्ला जों फालांगि मावनानै जोंहा जेबो मुलाम्फा गैया। नंगौ जोंनि समाजा दा हाइजेनिक अर्थात जोंनि समाजा दा गोग्गो समाज जे समाजखौ लानानै जोङो गिदिर गिदिर सिमां नुबोदों जोंनि हारिखौ डेभेलप जानाय सिमां नुबोदों। गोदोनि बेकगियार सिस्टेम जोङो दाउ अमा फिसिनायनिफ्राय जों जानगार जानानै साइन्टिफिक जुदि फियोब्ला जोंनि समाजा गोग्गो जागोन आरो जे गोग्गो समाजखौ लाबोनांगौब्ला जोङो साइन्टिफिक जों सोलोंनांगोन। साइन्टिफिक सोलोंनाय लोगो लोगो जोंनो मा खमसे खम जोङो अमा दोननो थाखाय गाहायनि जे हाखौ फ्लरखौ जोङो पाक्का होथारोब्ला जोंनि फिसिनायफ्राव खुनु लेथ्राखौ जों नुनो मोननाय नङा आरो बे लेथ्रानिफ्राय जोङो जाहाथे थाम्फै थामला बायदि रोखोम भाइरासनि बेमार आजार मोनामनायनिफ्राय जों जानगार थानोब्ला जों साइन्टिफिकलि फिनांगोन आरो साइन्टिफिकलि फियाब्लानो जोंनि समाजाव बे अमा थैनाय बांसिनखौ जों नुनो मोन्दों। जाय अमाया जोंनाव बेमारनि थाखाय साग्लोबदों जिब जुनारानो अमानिल' नङा जे गासैबो जिब जुनारा बारा लेथ्रायाव दोनोब्ला जोंनि समाजा गुबुंले जालांगोन आरो मानसिफ्राबो जोङो नोंथांमोना सिन्था खालाम जे लेथ्रा समाज बा लेथ्रा जायगायाव थासोमोब्ला जोंनि बेमार आजारफ्रा रासिन जागोन। बेनिखायनो साइन्टिफिक मेथडजों जुदि जों अमा फिसिनानै जायोब्ला नोंथांनि जिबनावबो खुनु खहा जानाय नङा आरो समाजावबो खहा जानाय नङा लोगोसे नोंथांनि लाबा लाबफ्राबो साबसिन जानो हमगोन। जोबोर गिदिर जोंनि थाखाय मोनसे समाव गिख्रांथाव समस्या जानो हागौ। मानो होननानै बुङोब्ला जोंना बिटिआर गभर्नमेन्टआ दा गोदानै मोनसे पिग मिसननि थाखाय जे थि खालामदों आरो पिग मिसना जागायसिगोन। नाथाय जोंनि गोसोआव मोनसे गिख्रांथाव बा सानखांनाय जों फैदों जे जुदि जोंनि बे अमा फिसिनाया बारायलाङोब्ला अब्ला जोंनि थाखाय मार्केट अर्थात बाजारखौ जुदि जोङो रेडि खालामनो हायाब्ला जोंनि बे समाजाव बे मोनसे गिदिर जेंना सफैनो हागौ। दा आङो रिकुवेस्ट खालामदों जोंनि बिटिआर गभर्नमेन्टखौ दिनैनि समावबो जोंहा बिराद आंखाल मार्केटनि थाखाय आंखाल जादों। जोंनि हालामाव दा अमानि जे रेट बा दामफ्रा जोबोद खमाव फैगासिनो दं। दा जाय बिथांमोनहा अमा फिसिदों बिथांमोनहा खाफाल हमनो गोनां जाहांदों। मानो होनना बुङोब्ला बिटिआर गभर्नमेन्टखौबो आं रिकुवेस्ट खालामगोन बे बिथांमोनहा जाहाथे जोंनि बिटिआर ओनसोलनि अमाफोरखौ फिसायानो जा एबा गिदिरानो जा आदार स्टेटआव बा गुबुन रायजोआव साप्लाय हरनो थाखाय मोनसे थियारि मार्केट खालामनांगौ होननानै आं सानो आरो बे थियारि मार्केट खालामनायाव बिटिआर गभर्नमेन्टआ गोख्रों मोनसे स्टेप लानांगौ। जि स्टेपखौ लायोब्ला जोंनि अमा फिसिग्रा आबादारि बिथांमोनहा जाहाथे फैगौ समफोराव जाहाथे आरो अमा फिसिनानै जिबनखौ खांनो थाखाय आरो रासिन आग्रहि जायो। बिनि थाखायनो आं खावलायदों जे बिटिआर गभर्नमेन्टआ बे खम समनि गेजेरावनो पिग मिसन खालामनायनि सिगांनो मोनसे मार्केट पलिसिखौ जुदि लानानै दोनाब्ला जोंनि नैबे पिग मिसना आं सानो जे फेलर थांनायनि सम्भाबना दङ। मानो होननानै बुङोब्ला जोंनि फिडिं कस्ट अर्थात जोंनि जे दाना जाहोनायनि कस्ट जोंनाव जिहेतु फिड मिला एभेलेबल गैया, जोंनाव स्लटार हाउस गैया, प्रसेसिं इउनिट गैया, जायनि थाखाय जोङो खाफाल हमनांगोन। पिग मिसन खालामोब्लाल' जानाय नङा, बेखौ मार्केट हमनो थाखाय माखासे पलिसिखौबो गभर्नमेन्टआ लानो हानांगोन। आं बेक्तिगत हिसाबै सिन्था खालामो जाय बिथांमोनहा रानिं मावनानै थानाय अमा दाउ फिसिग्रा जोंनि बे फार्मार्स लोगोफोर दङ, बिथांमोनखौ जुदि गभर्नमेन्टआ मोनसे एककालीन साहाय्य बायदि जुदि होयोब्ला खुब सम्भब जोंनि फैगासिनो थानाय फंबायफोर बिनानावफोर जे दाउ अमा फिसिनानै जे मावनानै जादों बिथांमोनहा आरो रासिनबाव थुलुंगानाय मोनगोन।
दा गभर्नमेन्टआ मोनसे स्टेपखौ लायोब्ला मोजां बिटिआर गभर्नमेन्टआ जे जाय मावखानानै थानाय फार्मार्स बिथांमोन दङ जोंनि उन्दै गथ'फोर आरो गोरों लेखा गोरों उन्दै फंबाय बिनानावमोन बिथांमोनहा जुदि मोनसे उनसुंथाइ हिसाबै एककालीन दान हिसाबै सिलेक्टेड फार्मार्स जाय बिथांमोनहा मावथारनाय फार्मार्स बिथांमोनखौ जुदि नायै मोनसे एककालीन साहाय्य जुदि खालामोब्ला फैगौ जेनेरेसनखौबो जोङो थुलुंगा होनाय जागोन आरो मावबाय थानाय फार्मारखौबो जों थुलुंगा होनाय जागोन लोगोसे बिराद गिदिर मोनसे सहाय मोनगोन बेबायदि जुदि खालामलाङोब्ला फैगौ समफोराव जोंनि बिटिआर ओनसोलाव जोंनि माखासे बेखार जेंनाफ्रा लासै सुस्रांलांनो हमगोन आरो दाउ अमा हांसो जोंनि मोनसे कालचारखा बे कालचारखौ जों लाखिनोब्ला जोंनो मोनसे मार्केट दरकार दङ जाय मार्केटखौ आङो एसे सिगाङाव बुंखादों जे बिटिआर गभर्नमेन्टआ जाहाथे मार्केटनि पलिसिखौबो जाहाथे लाफानो हायो मानो होननानै बुङोब्ला दिनै गिदिर स्लटार हाउस बा फिड मिल लाबोनांगौब्ला सासे फार्मार्सनि थाखाय सम्भब नङा बा कौटि थाखानि बाजेट जायो जे बाजेटआ जोंनि फार्मार्सफोरनि आखायाव सम्भब जाया